नैबे समाव दिनै बे बेलासि समनि लोब्बा लाखिनानै खुंफुंजानाय जोंनि जोहोलाव दैमालु क्लाब एन्ड लाइब्रेरि बेनि बानजायनायाव खुंफुंनाय जोंनि जे कारिगाव ओनसोलनि गिबि खेब खुंफुंजानाय मोनसे लटारि खेला बे लटारि खेलायाव जोंजों नुजाफैनो हानाय आरो जोंजों रायदावफैनाय बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड रायजो बड'लेण्ड बे निउस चेनेल नोंथांमोननिसिम गिबियाव खुलुमनाय सिबिनाय जासिहरनाय थाबाय जे जोङो गोलाव समनिफ्राय बुंनो थाङोब्ला 1999 मायथाइनिफ्रायनो जोङो कारिगाव ओनसोलाव गासै 57थासो गामिखौ लानानै बेयाव जोहोलाव दैमालु क्लाब एन्ड लाइब्रेरि होननाय मोनसे मुंजों जोङो क्लाब मोनसे दानानै लादोंमोन आरो बियो फैयै फैयै गोलाव सम थांनाय समफोराव बेबायदिनो गुबुन गुबुन रोखोमनि हाबाफारिफोरजों जोङो क्लाबखौ फोथांना लाखिबोदों ओनसोलनि लाइमोनफोरनि जौगानायनि थाखाय हारिमु बिथिङानो जा सोलोंथाइ बिथिङानो जा गेलेमु बिथिङानो जा बेबायदिनो गुबुन गुबुन हाबाफारिफोरखौ बानजायनायजों जोहोलाव दैमालु क्लाब एन्ड लाइब्रेरिया आथिखाल समाव सफैनो हादों थिग बेबायदिनो फैबाय थानाय समाव बा थांनाय समाव जों जेरैबायदि हाबाफारिफोर मावबाय आरो फैबाय थानाय समावबो जोङो ओनसोलनि लाइमोनफोरनि थाखाय जोहोलाव दैमालु क्लाबा अरायबो जौगानाय फारसे लांनांगौनि थाखाय खामानि मावनांगौनि थाखाय गोबां बेबायदि जोंनो राङारि अनसुंथाइफोरनि हेफाजाबनि गोनांथि जायो दा बेनिखायनो नैबे समाव जोंहा जिहेथु जोहोलाव दैमालु क्लाबा गोलाव समनिफ्राय बेबायदि हाबाफारिफोरजों नांथाबबोनानै रांखान्थियारि बिथिङाव गोबां बेबायदि गोग्लैसोनाय मोनसे थासारियाव थाफैनो गोनां जादों बेनिखायनो फैबाय थानाय समाव जोङो नैबे लटारि खेलानि गेजेरजों बोरैबा रांखान्थियारि एसे हेफाजाब मोननायजों रायजो राजाफोरनि अननायजों रायजो राजाफोरनि डनेसनजों जोङो लाइमोनफोरनि जौगानायनि खामानि मावनो हायो नामा बे थांखियारि नोजोरखौ लानानै नैबे जोहोलाव दैमालु क्लाब एन्ड लाइब्रेरिया दिनै लटारि खेलाखौ होनाय जादोंमोन दिनै जोङो मोनदांबाय फार्स्ट एक्सपिरियेन्स जों जोहोलाव दैमालुनि थाखाय बियो थांनाय समफोराव जों बेबायदि खेला होफेराखैमोन खिन्थु देग्लायनि बोसोराव जों 2026 मायथाइजों लोब्बा लाखिनानै बे खुंफुंनाय लटारि खेलाखौ जों जोबोद मोजाङैनो खुंफुंनो हाबाय होननानै जोङो दिनै बुंनो हाबाय अबस्से बे खेलाया थांनाय एप्रिल दाननि 6 अक्ट'खालि जानो गोनांमोन नाथाय बिसायख'थिनि जे MCC मडेल कड अफ कन्डाक्ट नांनायनि थाखाय प्रसासना जोंनो नैबे हाबाफारिखौ खुंफुंनो बेबायदि पारमिसन होयैयाव जोङो एप्रिल दाननि 6 अक्ट'निफ्राय फावसयनानै प्रसासननि रिकुवेस्ट बायदियै जोङो दिनैनि अक्ट'खौ थि खालामना 28 एप्रिलाव जोङो बे हाबाफारिखौ खुंनाय जाबाय थ' जोङो दिनै बुंनांगोन नैबे हाबाफारिया जोबोद मोजाङै मोजां खुंफुंनो हाबाय बा जोबलांबाय जायफोर बिथांमोना जोंनो एसे एनै नाम्बार्स अफ मिनिमाम बेबायदि जोंनो हेफाजाब खालामबाय रांखान्थियारि अनसुंथाइ लटारि टिकेटनि डनेसननि मुङाव बैफोर टिकेट लागिरि बिथांमोननिसिम जों जोबोद जोबोद साबायखर जासिदों आसा खालामो फैबाय थानाय समाव बिथांमोननि फिसा फिसा रांखान्थियारि अनसुंथाइजोंनो जोङो जोहोलाव दैमालु क्लाबाव थानानै जोहोलाव दैमालुनि क्लाबनि दारै जोङो लाइमोनफोरनि जौगानायनि हाबाफारिफोर जोङो बानजायलांनो हागोन जों बेखौनो आसा फायनानै नैबे हाबाफारिखौ खुंनाय जादों ओरैनो गासै बेवहाय 10टा मेनलि गाहायै जोंहा 10टा बेबायदि प्राइजफोर दंमोन आरो बिदिनो सेलार प्राइज बा बुक प्राइज बेनि थाखाय जोङो गासै मोनबा दंमोन फार्स्ट प्राइज हिसाबै आल्ट्रा बास दंमोन बेवहाय आरो बिदिनो गुबुन गुबुन प्राइजफोरखौ लानानै नैबे लटारिखौ जों खुंफुंनाय जादोंमोन आरो गोजोन्थों आरो नैबे समाव जों मोनसे फोसावदेरबावनो सानदों जे थांनाय समाव जोङो अक्ट' फावसयनांनायनि थाखाय अल आसामाव जायफोरा जोंनि जोहोलाव दैमालु क्लाबनि लटारिखौ लादोंमोन बिथांमोना गोबां गोनो गोथो जादोंमोन फावसयनांनायनि थाखाय दा बेनि थाखाय जोङो खेबसे निमाहा बिनाय थाबाय जे जोङो दिनैनि थारिखआव नैबे निउस चेनेल रायजों बड'लेण्ड आरो बड'लेण्ड बुब्लि बे चेनेलनि जोहैनो बा बेनि दारैनो जोङो जोंनि जोहोलाव दैमालु क्लाबनि जे लटारिनि रिजाल्ट बेखौ जोङो फोसावबाय बा फोसावनाय जागोन बेनिखायनो साफ्रोमबो अल आसामनि लटारि लागिरि बिथांमोनहा नैबे रायजों बड'लेण्ड आरो बड'लेण्ड बुब्लि निउस चेनेलनि दारै गावसोरनि जे लटारिनि जे रिजाल्ट बे फिथाइखौ नायनानै लानो हागोन होननानै नैबे समाव जोङो कमिटिनि जानानै फोसावहरबाय।